जोंनि बिटिसिनि डिसिफोरखौ एडिशनेल सेक्रेटारि हिसाबै जे थिसननानै जोंनि 16टा बिफानखौबो सालायनो होदोंमोन। बेखौ नुसेयावबो बिथांमोना हराखै होननानै 16टा डिपार्टमेन्टखौ जे हरमारदोंमोन आरो बेखौ दासो गोदान सरकारनो आसाम सरकारा हरफिनबाय। बेनो जाहैबाय रोखा रोखा गभर्नमेन्ट अर्डारजों होनाय मोनसे फोरमान। जोबैयावनो बोरै मावजानो खावलायखो? नोंथांमोना जे माखासे गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन आरो नोंथांमोना जे मोनसेबो मावफुंनो हायाखै, बियो दिनै ख्रा ख्रा सरकार सालायनानै नोंथांमोना गोजोन लाबोबाय होननाय आरो गोबां जौगानाय, गोबां सोलोंनाय बिथिङाव गोबां हाबा मावबाय, गोबां हा हु फाट्टा होबाय होननानै नोंथांमोना गावखौनो गभर्नमेन्टखौ बुंदों। बेखौनो बुंगोन आङो, बिटिसिनि गोदान सरकार दाफुंजोबैयावनो माखासे बिपिएफनि थांनाय बिसायख'थियाव 28 बियाबाव देरहासार जानायखौ माखासे इउपिपिएलनि एबा सोरबाया गनायनो हाया मोननानै दासिमबो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना बायदि बायदि रावजों बुंनानै फोरमायनो सानदों जे जायफोर देरहासारनाय बेखौ बिथांमोना गनायनानै लानो हायै बादि फोरमायनायखौ नुनो मोनो। बेनो जाहैबाय इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिरदों जे थांनाय 5 बोसोर प्रमद बर'नि दैदेननाय परिबर्तन सरकाराव जेन' जोङो गोबां जौगानाय हाबाफारि मावबोबाय, गोजोन थासारि लाबोनो हाबाय आरो जोङो गोबां बिथिङावनो जोङो रायजो राजानो जौगानाय हाबा मावनानै रायजो राजाफोरजों अनसायजानो हाबाय आरो जोङो गोजोन लाबोनाय आरो जाख्ल'नाय गैयै सरकार खालामनो हादों होननानै बिथांमोना गावसोरखौनो फोरमायनानै लानो सानदों। आरो बे बाथ्राखौनो रायजो राजानि सिगाङाव दासिमबो बिथांमोना खना खनि बुंबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जे बिटिसिनि रायजो राजाफोरनिसिम गावखौनो गोथार एबा बोसोरबायाव जौगानाय एबा माखासे मानि गोजोन जाख्ल'नाय गैयै दैदेननो हादों होननानै बिथांमोना फोरमायनो सानदों। नाथाय आं बेखौसो बुंगोन, नोंथांमोना सम सम बुंबोदों जे माखासे गोरों गोराफ्रा सोंदोंमोन 16टा मोनसे डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो हरफिनबाय एबा आसाम सरकारनि अफिसार जिल्ला बेंगिरि कमिसनारफोरनि डिसिफोरनि आखाइजों 16टा डिपार्टमेन्टखौ सालायनो हगारदों होननाय बाथ्राखौ नोंथांमोना गले गले दाख्लैसिमबो बुंबाय थादों जे हराखै। नाथाय बेनो फोरमान जायो, थांनाय दानि हाग्रामा महिलारिनि समायखिरा लानायनि सानसे सिगां 4 अक्ट'आव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जे अफिसारफोरखौ एबा बिथाङा बोसोन होदों जे गासै 16टा डिपार्टमेन्ट जिथु परिबर्तन एबा प्रमद बर'नि सरकाराव डिसिफोरखौ सामलायनो जिथु बिफानफोरखौ हरदोंमोन, बे बिफानखौ दानि गोदान हाग्रामा महिलारिनि बिटिसि सरकाराव हरफिननाय जाबाय होननानै जेखौ फोसावदों। आरो लोगोसे बेखौबो बुंदों जे बिटिसिनि गासै डिसिफोरखौ सेक्रेटारियाव बिबान होनानै थिसननानै सालायनायनि बिबान होदोंमोन, बेखौबो बिटिसिनि सेक्रेटारि हिसाबै सालायनो बिबान होदोंमोन। बेखौबो बिथांमोना गासै सरकारा दा उइथड्र खालामजोब्बाय। अब्ला बिथांमोना माखौथ' हराखै नामोन? एडिशनेल सेक्रेटारि। आच्छा, आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि डिसिफोरखौ एडिशनेल सेक्रेटारि हिसाबै जे थिसननानै जोंनि 16टा बिफानखौबो सालायनो होदोंमोन, बेखौ नुसेयावबो बिथांमोना हराखै होननानै एमब्राबाय थादोंमोन। नाथाय थांनाय
4 अक्ट' एबा 5 अक्ट'आव हाग्रामा महिलारिनि जिथु बिटिसि बिपिएफनि सरकार गोदान समायखिरा लानाय सानसे सिगां जे आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासै अफिसारफोरखौ लिंनानै बिथाङा बिथोन होबाय एडिशनेल सेक्रेटारि बिबानखौबो नागारनायनि आरो 16था डिपार्टमेन्टखौ हरफिननायनि दा आसामनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अर्डार होनानै गासै माने नैबे 16था डिपार्टमेन्ट बेखौहाय दोनै हरफिननायनि बिथोन होनायानो फोरमान नङा ने बेनो प्रमान जायाखै नामा आंनि मथेब्लाथ' बेनो मोनसे गोख्रों फोरमान जे नोंथांमोना 16था डिपार्टमेन्टखौ जे हरमारदोंमोन आरो बेखौ दासो गोदान सरकारनो आसाम सरकारा हरफिनबाय बेनो जाहैबाय रोखा रोखा गभर्नमेन्ट अर्डारजों होनाय मोनसे फोरमान आरो लोगोसे जेसेबां एडिशनेल सेक्रेटारि थिसननाय जादोंमोन बेखौबो आसाम गभर्नमेन्टआ उइथड्र खालामबाय बेखौबो रोखा रोखा नैबे सरकारि लाइजामनिफ्राय जों फोरमान मोनो आरो गासैबो बेफोरखौ जेसेबां बेवहाय 29टा माने हेडआव बेफोरखौ इनफरमेसन एबा कपिटु हरजोबनाय जाबाय बेनिफ्रायनो फोरमान नङा जे जों जे बिटिआर गभर्नमेन्टआ सालायनो हायाखैमोन आरो 16था डिपार्टमेन्टखौ हरदोंमोन बेनोथ' मोनसे गोख्रों फोरमान बेनिफ्राय आरो मा फोरमान नांबावगौ आं सानो इउपिपिएल राजनितिक दोलोनि मिरुनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजु नार्जारि बिथाङा बिटिआरनि दफाफोरखौ हालन खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथां सारखौ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बोसोन होनाय बादि बिथाङा बुंदों आरो गोबां बिथाङा बुंबावदों दा बे बुंनायनि सायाव सारा मा बुंनो सानो रायजोफोरनो फोरमायहरदों बे बिथिङाव बुंनो माखासे गोनां दङ आं बेखौनो बुंनो सानदों बे सोंनायनि फिननायखौ इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा सासे गावखौनो गोख्रों लिडार साननानै लाग्रा सासे ग्रेट लिडार इउपिपिएलनि बिथाङानो सासे गिदिर दैदेनगिरि नाथाय नोंथाङा बिपिएफनि आफादगिरि आगुनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि आगुनि बिटिसि हाग्रामा महिलारि सारनि गोदान सरकार दाफुङै समावनो नोंथाङा माब्रै नोंसोर मावनो हायै नोंसोरो गोजोन सुक्तिनि गेजेरजों लाबोनाय दफाफोर एबा एमअएसआव गिदिर गिदिर अनुस्थान प्रतिष्ठान गायसननो नागिरनाय नोंथांमोन एसेबो मावजोबनो मोनै मावजेनै हाबाफारिखौ नोंथांमोना बोरैहाय दानि सरकार गोदानखौ सरकार दाफुंजोबैयावनो बोरै मावजानो खावलायखो नोंथांमोना जे माखासे गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन आरो नोंथांमोना जे मोनसेबो मावफुंनो हायाखै बियो दिनै ख्रा ख्रा फोरमान जादों जायनि थाखाय नोंथांमोना दिनै बेफोर हाबाखौ मावनो हायैनि थाखायनो थांनाय 22 तारिखनि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ जेरैबायदि बुंदोंमोन बिनिख्रुइ उल्था भाबै नोंथांमोनखौ दिनै फेजेनदों आरो दिनै नोंथांमोना गाज्रि भाबै जेननानै थानो गोनां जादों जेराव नोंथांमोना बिटिसि गोजोन गोरोबथा पिस एग्रिमेन्ट समाव नोंथांमोना 12 देरहादोंमोन डाबलखौ लानानै सुबुं हिसाबै 10ल'मोन नाथाय दिनै बोसोरबा सरकार सालायनानै नोंथांमोना गोजोन लाबोबाय होननाय आरो गोबां जौगानाय गोबां सोलोंनाय बिथिङाव गोबां हाबा मावबाय गोबां हा हु फाट्टा होबाय होननानै नोंथांमोना गावखौनो गभर्नमेन्टखौ बुंनानै लाबाय आरो नोंथांमोना गोबां गिदिर गिदिर खोथा होनानै नोंथांमोना सरकार खुंबाय नाथाय बोसोरबा थांनायनि उनाव दिनै बिसायख'थियाव नोंथांमोना गाज्रि रोखोमै जेननांबाय रायजोफ्रा बिनि फिननायखौ होबाय बेखायनो बेनो मोनसे फोरमान होननानै आं सानो नोंथांमोन मावनाया खुगायाव मोनसे बुंनाय आरो मावनाया मोनसेथिं फारसे खारनाय बेखायनो मावनाया जेबो जायाखै नोंथांमोन बुंनायाल' सिगांग्रोदो बेखौ आं सानो दा नोंथाङाथ' सासे इउपिपिएलनि गिदिर लिडार जानानै दैदेनगिरि जानानै नोंथाङाबो सासे थांनाय बिसायख'थियाव
गराइबिल बियाबनि सासे नोंथाङाबो बिजाथिसोमोन। नोंथाङाथ' गाज्रि भाबै एसेल' भट मोननानै जेननांदों। अब्ला नोंथाङा सासे थांनाय बिसायख'थियाव बिजाथि जानानै जेननांनाय मानसिया नोंथाङा दिनै बिटिसिनि गोदानै सरकार दानो थांनाय जाय चिफ जागोन एबा जाय सरकार दैदेनगोन बिथांमोनखौ नोंथांनि खावलायनाया बेसेबां रज'गोन एबा नोंथाङा बेसेबां गनायजागोन एबा नोंथांनि बे बिटिआर गभर्नमेन्टआव मावनो हायै इउपिपिएल मावनो हायै दफाफोरखौ मावजानो लुबैनाया बेसेबां नोंथांनि खावलायनाया ओंथि दङ बेखौ रायजो राजा साननो गोरोंफ्रा बिजिरगोन एबा गनायनांगौ गनायनाङा बेयो रायजोनि आखायाव थागोन। बेखौ आङो इसेबां नोंथांनो जटिलथा बाथ्राजों बुंनो सानाखै। बेयो जाबाय नोंथांनि खावलायनाय। नाथाय आं सानो दानि बे गोदान बिपिएफनि बिटिसि सरकार मानगोनां बिटिसिनि निर्माता थांनाय 17 बोसोराव गोबां हाबा मावबोखानाय बे बोसोरबायाव सरकार गैयाब्लाबो माखासे गादि लबि माखासे सार्थफोर दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिखौ नागारलांजोबदोंब्लाबो दिनै हाग्रामा महिलारिया हारसिङै थादोंब्लाबो बिथाङा रायजो राजाखौ नागाराखै आरो रायजो राजाफ्राबो हाग्रामा महिलारि सारखौ नागाराखै। बिनि फोरमाना जाबाय थांनाय 26 तारिखनि रिजाल्ट। बावहाय जोङो 28टा देरहानानै दिनै सरकार दानो हाबाय। बेनिखायनो बावनो जों मिथियो जे आरो बेनो मोनसे बुंनो गोनां दानि गोदान सरकार जागोन सरकारखौ आं सानो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि बोसोनखौ एसेबां गोनां दं होननानै आङो सानाखै आरो नोंथांनि बोसोनखौ एसेबां लानांगौ होननानैबो आङो फोथाया एबा सानाखै।